भाई भाई ओरैबायदि गिलिर औवाया almost जाहांहां Hello friends, welcome back to my new vlog. आंनि गोदान मोनसे vlog आव नोंथांमोनखौ बरायबाय। ओमफ्राय जों ना माने गामिनि स्कुल फिल्डआव एसे खामानि मावगासिनो माने जोङो दिवालीनि उनखालि 5 and 6 माने फिल्म शो खालामनो नागिरदों बिशम्बि आरो आर'नाइ थ' बेनिनो दिनै माने बाउन्डारि खिनिखौ बानायगासिनो आरो जोङो अलमोस्ट जाजोब्बायानो दा माने टिकेट काउन्टारखौ बानायगासिनो ओमफ्राय जोङो साबासो बिदिनो मावगासिनो ओमफ्राय नायबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय बिथिं साहा लोंगासिनो दा रेस्ट टाइम काटा बिस्कुटजों साहा लोंदो मा सिसि लोंखोमायो नोंसोरलाय मा सिसि लोंखोमायो जिरायनोसै दे साहा लोंखांबाय गय जागासिनो बिसुआ रागा जोंगासिनो सादा जानानै बिथिं टिकेट काउन्टार बानायगासिनो बे जाबाय जोंनि हरिनारायण एम इ स्कुल आंबो फरायदोंमोन बेहाय So जोंना अलमोस्ट खामानिया जोबजोब्बाय नैबे गेटजों हाबगोन 80 रुपिसनि ओमफ्राय बे मोनसे गेटजों हाबगोन 100 रुपिसनि ओमफ्राय मेन पेन्डेला 5 तारिखआव फैगोन The next morning Hello friends, good morning दिनै मैयानि एसे आद्रा खामानि दङ फिल्डआव थ' बेखौनो जोङो खालामनो थांनो नागिरदों ओमफ्राय दिनै थिंबो खागोन साइड बाउन्डारिखौ आरो थिं खागोन थिंखौ दा दसेनाव लायनाय माने फिल्डआ एसे बोरैबा जानानै दं थारमाने बेखौ एसे प्लेन खालामनो नागिरदों आरो जों लिडारा बल गेलेगासिनो गथ'फोरा भाई मारो मुझे मारो ओरैबायदि गिलिर औवाया भाई भाई जोंना खामानिया आगबारिबाय ओमफ्राय नै जोंना नै सफैबाय बेबो ओमफ्राय दा एनाउन्स खालामनो थांगोन आरो टट'जों टम होनो टट' होनो जोंना बेटारि होनो आलदा जोब ओमफ्राय दा बेखौ बे थिं लाबोजोब्बाय ओमफ्राय दा थिंखौ खागोन दाहाय ओंखाम जाग्रोनांगोन ना एनार्जि लाग्रोनांगोन ना भाई नंगौ नै फायद' दे भाया दा जोंना नै एनाउन्स खालामनो थांना रेडि जाबाय एनाउन्स माने जोंना एनाउन्स खालाया जोंना रेकर्डिं खालामखानाय नालाय मिउजिक गासिबो मिक्स खालामजोबनानै ओमफ्राय दा बेहाय रेडि आरो ओमफ्राय माइक गंसे आरो सफैबावाखै माने सिगां जिंखानो थाखाय दहाय माने मोनसे लाबोदोंमोन ओमफ्राय एसे मोनसे जिनिस थाबोदों नालाय बेखौ लायनो थांदों माने जाखांनानै फैबाय आं दा न'निफ्राय ओमफ्राय दा गासिबो रेडि जाजोब्बाय Postar lo ya, postar.
दसे खाखांबाय गस्थायाखै ओमफ्राय आरो दा बिथिं दानबावदों नै अलमस्ट जाहांहां दा बिथिंनि टिकेट काउन्टाराव थिं होगासिनो जोंना खामानिया दिनैनि थाखाय अलमस्ट जोब्बाय गाबोन नायनोसै मा मावनाय जायो The next morning. दे दिनै मानसि खम दे बरियानो नङा इयाव लोङा दे जानो बरिया लोंहैगोन ना मैयाथिं दोननाय खामानिया गासिबो कमप्लिट जाजोबदों ओमफ्राय दिनै बे स्क्रिनखौ दोगासिनो माने गोजौआव एसे बेनो लोगोफोरा दोगासिनो जोङो दा नागाजुलिजों थांगासिनो टाउनफोराव माने एसडि अफिसाव थांदोंमोन दाख्लै पारमिसन लेटारखौ मोनाखैमोन नालाय थ' बेखौ लायबाय लायनानै ओमफ्राय दा नागाजुलियाव माने खाथरबारि सकसिम फैदों आरो पस्टारखौ लांफैबावदों माने थोआखै नालाय एसे मारिबावनो दङ दा दा बे कृष्ण भाइनाव लांना फैदों जोङो पस्टारखौ लोङो बारगोन बाउन्डारिनि खामानिया जोबजोब्बाय बाय जोंना बाउन्डारिनि खामानिया जोबजोब्बाय गासिबो थिं स्क्रिन गासिबो खाजोबखांबाय ओमफ्राय दा गाबोन चेयार लाबोनांगौ बेखिनिखौ बसायनांगौ ओमफ्राय पेन्डेलाबो मथा मथि 8टा 9टासोआवनो सफैनानै माने पेन्डेलजों प्रजेक्टरजों सफैगोन ओमफ्राय बिसोरनो बानायजोबसिगोन बाखि खामानिफोरखौ बाखिखिनिखौ नेक्स्ट ब्लगाव होनोसै ब्लगखौ बेहायनो फोजोबजोब्बाय